Hello, welcome back to our channel. जोंनि जुगामि प्रडाक्शनाव जुगामि प्रडाक्शननिफ्राय बयनिख्रुइ बरनायहरनाय एबा बरायनायखौ जासिहरबाय। दा जों दिनै शुटिंआव थांगासिनो। ओरैनो जोंथ' लकेसनखौ खाथियावनो लानाय जादों। जेरै जोंनि दावधारा ब्रिज बाक्सायाव। दाथ' आरो सल' दामलै मिउजिकआ नोंथाङा लाइट हमनानै बोरै मोनदों? बरिया उफाय गैया मा खालामनो सान्दुं गोसाना थेवबो सोलिलांबाय जेबो नङा थिगानो दं मोजां मोनदोंना लाइट हमना लाइट हमना मोजां गोजोननायखौ लानांगोन मानो होनबाथाय बेफोरबायदिया शुटिंआव सोलिखायो बिनोद आरोना बिनोद थांनायनि लाहार फाहार जाबाय जोंना नङा होमबा दा थांनायनि लाहार फाहार जाबाय नोंथां नाना मोनसे सुट दंबावो मोनानि लास्ट बेखौ लानानैसो थांसै न'आव दे मोजांबा जोबसिगोन दे बैयो मोनसा दैमाफोराव अन्थायाव ये बिनोद नैबो बिनोद नङा इबो बिनोद इबो बिनोद आखाइ हमनानै Porque Hangma hangsani khatha puri mailani